नोंथांमोननि नैबे बिसिडिसिआव जिखिनि बिसिडिसिनि मेटेरियेल्सफोर बा बिसिडिसि लेभेलाव खामानि मावनो सुबिदा खालामनानै होनाय बायदि दा माखासे बुस्थुफोर लांदों एबा सिखाव हाबदों होननानै फोरमायो मा फोरमायो बेलायाव जोङो दिनै जिथु UPPL गायसनथाइ सान दा बेजों लोब्बा लाखिनानै जों प्राइमारियाव बे गायसनथाइ सानखौ फालिदोंमोन। दा बे फालिनायाव जोङो नैबे बिसिडिसि अफिसाव दान्दिसे जोङो हाबफैदोंमोन। दा बेहाय जों हाबफैनायाव नुबाय जोंनि बिसिडिसि अफिसनि जिथु बावैसो दान मोनथामसोनि सिगां जिथु गभर्नमेन्टनिफ्राय जा बिसिडिसि अफिसाव सलार फिटिं खालायनानै होदोंमोन अफिसियेल खामानि मोजांनि थाखाय। दा जोङो फैनानै नुबाय माने हयथ' थांनाय मोनायाव सलार बेटारि 8था दंमोन। लोगोसे जोंना अफिसाव हरनाय जेरक्स मेसिन बियो गैयाबो 70,000सोनि दा बेखौ थाला देखावनानै माने लांदों आरो। दा जोङो खोब दुखुनांथाव बाथ्रा दासिमाव जोंनाव खेबथाम जाबाय बे बिसिडिसि अफिसाव सिखाव हाबनाया। दा जायफोर बिथांमोना बेबायदि माने खारज'खौ खालायदों बिथांमोना बेबायदि खालायनाया जुक्ति नङा जों बेखौ सानदों। खारन बेयो बेक्तिगत नङा, बेयो रायजोनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय दिनै गभर्नमेन्टआ बेखौ होदों। दिनै बेखौ लांनाया बिराद अयनाय जादों। आरो जायफोर बिथांमोना लांदों बिथांमोना जुदि जायगानिब्ला बा गोजाननि जा जिखुनु माने मोजाङै होफैयोब्ला जोङो खोब मोजां मोनगौ आरो खावलायदों। आरो बिथांमोना जुदि होफैयाब्ला बिथांमोनखौ जुदि जोङो हमनो मोनोब्ला जों बिसोरखौ आयेननि बेब'स्था लानाय जागोन। लांदोंब्ला समाजनि माबायदि थाखोनि मानसिफ्रा लांदों होननानै सानो नोंथाङा? जायफ्रा लांदों बिथांमोनखौ माने मोजां मोनसे सिन्थाधारा खालामग्रा मानसि नङा होननानै जों सानगोन। समाजनि अयनाय खामानि मावग्रा जायहा माने बे मोनसे दुखुथिया आरो गासै रायजो राजानि थाखाय मोनसे सरकारि मावख' बियो। दिनै बे सरकारि मावख'आव गभर्नमेन्टआ जिखिनि सुबिदाखौ होदोंमोन दिनै बेखौ अयनाय भाबै लांनाया मोजां गोसोनि मानसि नङा होननानै आं सानो। दा लांदोंब्ला नोंथांमोना लांनायनि उनाव गभर्नमेन्टनि जेनेबा पुलिस बिफाननो माबाफोर जनायहरदों? बेखौ जों अलरेडि आइसिनो उत्तम मोसाहारि बिथांनो जनायहरबाय। दा बिथाङा कमप्लेन होनो थिनदों। दा बेखौ जोङो दान्दिसे उनाव जों सावरायनानै होनाय जागोन। जुदि सोरबाफोर साखाथिफ्राव नोंथांमोननि बुस्थुखौ मोनबाय बायनाय नुयोब्ला मा बुंगोन बे बेलायाव? बेखौ खावलायनो सानदों जिहेतु माने नोंनि आंनि बयनिबो बे अफिसा सोरबा बेक्तिनि नङा। दा बेखायनो जाहाथे जायफोर बिथांमोना माने मिथिगौ नुसनबायदोंब्ला जाहाथे खोन्थायो बेखौ खावलायनाय थाबाय। ओरैनो हिंसायारि जाथायफोर बेवहाय बिर'धि पार्टिफोरनि सायाव माबा मोनसे जाहोनफोर दं नामा? बिसायख'थियाथ' खाथि फैगौ, हयथ' बेबायदिबो थानो हागौ। खिन्थु आं डाइरेक्टलि सोरखौबा आं थांखिना बुंनो सानाखै। जिथु माने बावैसो हयथ' सानफोरनि उनाव बिसायख'थिया फोसावनो हागौ। हयथ' सोरबा असिला लानानै खालायदोंबो जानो हागौ। नाथाय आङो थोंजोङै सोरखौबा दुसिनो आं बेबायदि सानाखै। बिसिडिसिआ हयथ' रायजोनि मोनसे सम्पति बायदि, दा बेखौ जोथोन लानायाव माबायदि नोंथांमोना खावलायनो सानो नोंथांमोननि ओनसोलनि रायजोफोरखौ? बियोथ' जों बयबो जोथोन लानांगौ, बयबो फैनांगौ। बेहाय सरकारि माखासे खामानि सोलियो जाय खामानिनि दारै सोरबा गरिब थाखोनि सुबुङा माने बेहाय सहाय मोनो। सोरबा धोनि मानसियाबो गोनांथि जायोब्ला बेहाय फैनानै गावनि गोनांथिखौ लानो हायो बे आरो।